खापां दाउथाय बुसं जों दिनै गोबां माथायाव थांगा हेजामारा आरुनि जे केन्डिडेट आरुनि जे बासानायफोरनि अ जागा थांगा जों नायखा सिमना एक नं सिमना बिधानसभाराव थांगा बंगैया एप्रिल पट्टबिल जों अमाहाय थाइरावबो थांमानि यागुल' दाबो थिग अरो जे 47 आम्बासा जे आरुनि बिधानसभा केन्द्रनि खबजाक अरबो गामोन बागानिमो जहनगर काथालबारि थाइफुंपाराव जों थाइस'फायखा दाबो अर फाइसबमनि लगे लगे जों फाइमान फाइखा अर बरम गोनांथार बिगे रांखौ बेलागिन साना हामबाय जोंनि पकेटल' दिनै नोंबो फुजा फार्स्ट टाइम जरा लाइमोन बागै सालामथ' जोंनि पकेटल' सागार नरम मेन एजेन्डा बबनो तै नोंनि गैला हाकासिनो दिनै जोंनि त्रिपुरा मथानि प्रग्रामाव फुंनि 6टा 6:30 सालफुं दिनै प्रग्राम और जुदा जुदा जागानि बर'नो माफाय उनके दाय सारा त्रिपुरा एक्जेक्टली ऐसे नंबर हिम जों सायमाया अब विदिन टाइम अब इंक्रीज बंग बाक्सा टाइम थाङै थाङा अरा जेराव जों कासनाय आरो बम साव दिनै जागाव आम्बासानि हेडक्वार्टार हायदिनो जोङो जों खुथुमलायखा दाबक जराबा खुब सिस्टेमेटिक डिसिप्लिन हायदिनो दिनै ब्रयंथुं चला दायदिनै सिखलारो आरो yang yajoto राव सिस्टेमेटिक हाय माजुकलायखा इनके आं जे नुक माने जे सब मेच्योर बखावो मेच्योरिटी दंफायो एवं अर फायनाय र आं नुखा जे जों त्रिपुरा लैंड ग्रेटर त्रिपुरा आरो जोंनि दाबि जों सेंट्रल गभर्नमेंट जों नुकनानै बागै जों दिनै सारा त्रिपुरायाव आरो वन डे जे स्ट्राइक बन जों दिनै पालाय दङ आरो बाक्सा जोंनो नस्थ' खालामनाय रावबो दङ जों मुख'खौनो नुया बरमरा नाथाय खाथियावबो साथामरावबो प्रत्येकटा ग्रुप दङ ब्राउनो बिदि कन्सपायर खालामो गावखौ जों सब जायगा शांतिते जों खालामो इनके गवर्नमेंट ऑफ इंडिया जों बै ongoing talk onलायथ' दिनै महाराष्ट्र प्रदुत बनोजों सब समय बनोजों मिथिलायो जाहाथे दिल्ली बाय कन्टेक्ट दङ एवं जों ग्राउंड लेवलाव जों मुभमेन्टआव जों मा खालामो इनके जों सानानै अक्सर जे दिल्ली नों बाय जों कक सालायै नारावनि जे नाहमु जों आबोनो जों नायो एवं खालामनानै जों मोजुङो अब नाराव अब इमप्लिमेंट खालामनानै जे कक अब खाया कक लेबराव रिखा किन्तु खाया इसा लेरै दङ जों होम मिनिस्टार जों सानानै मोजुङो जे नों जे कक माने जों अब नाराव नों बाहाय खालामनाय अब गुबैदे नों कगायदेरिनाय आबनि बागै नों जों मा सानो एवं जों दाबक जरा जे जोंनो रिनानै माने अब गाहाम क्राइटेरियाखौ आबनो जों बनो रिमाइंड खालामनायनि बागै पूरा त्रिपुरायाव जों दिनै एडिसि एरिया सिङाव जे एलेका दं माने आ जागा जत जागानो जों कभारेज होयो 12 आवर्स बन जों मा पालायो दाबक दिल्ली जदि जोंनि जे
मुभमेन्टनि कुनु रेसपेक्ट गैयैयाव खालायो जुदि रेसपेक्ट गैयैयाव खालायो जों दायबो स्ट्रंगार मुभमेन्ट जों खालामो बोसोराव साला मुभमेन्ट टाइप खटर खैजा मावनाय एबं अबतेराव जों दाबो सालाय दङ महाराज दा पॉइंट टू पॉइंट अनुभव जुगाजुग अंलायो को सालायो जाहाथे जोंनि कुनु जायगाते डिफॉल्ट अंजाते एबा जों बनोबो बनि बागै क्लब ने जे प्रिंट मीडिया रावबो नरावनोबो जों हामजागौ नरावबो पॉजिटिव लाइन तै जोंनि बखां जे दंमोननि जोंनि इमप्लिमेंट अंनानै जे जों आगौमोन आबो नारावबो पॉजिटिवली जोंनि जनसाधारणनि सिगाङाव आबो आवगायलांनानै अंथों एबं जों आरो साखा पायखा हायो जों गवर्नमेंट ऑफ इंडिया जदि बिनि ककायतैबो आगौयाखै ट्री प्रमोटर is pledging to fight democratically till achievement of our greater Tripoli. So today we have heard from all the places people are joyfully achieving and launching peaceful movement. Abo joto jaga ongi tongo abo chini borok rok bo boroi rok bo honestly सब जगह बराव काम